बाय आंनि अनजालु अनजालि लोगोफोर आरो फंबाय बिनानाव गासैखौबो बिमा बिफा आंनि गोसो गोरबो जिउजों खुलुमनाय जासिहरबाय, खुलुमबाय। दाना आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ टपिक लानानै फैदोङो। आङो नोंथांमोननि गेजेराव बे टपिकखौ मोजां जाब्लाबो गाज्रि जाब्लाबो आङो फंनैसो आङो बुंनो लुबैदों एबा नोंथांमोनजों आङो बे भिडिअनि गेजेरजों आङो सेयार खालामनो लुबैदों। नोंथांमोना बे बुंनायफ्राव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला अन्नानै आंखौ खेमा खालाम। दानो लोगोफोर, आंनि टपिकआ बेनो, मानसिया गोजोननायखौ नागिरो एबा गोजोननायखौ बयनोबो नांगौ, गोजोननायखौ बयनोबो नांगौ, नाथाय गोजोननायखौ मोननो हाया। मानि थाखाय मोननो हाया लोगोफोर? दा बेनो जाबाय, जोंनि जिउआव एबा मानसिनि जिउआव गोबांथार बेबायदिनो खुगानिफ्राय थगायनाय थायो आरो गावखौल' अनग्रा थायो आरो हेफाजाब होनो रोङै थायो आरो लोगोसेयै थाबावो बिदिनो गोसोनि लुबैनाय अनजिमा गैयै, रुगुं गैयै फैसा, दैनि फैसालिखौ नुहुरै बायदि थायो। बेनिखायनो मानसिनि जिउआव गोजोननाया थाया। जुदि गोजोननायखौ जुदि एबा गोजोननाया फैयोमोनब्ला, गोजोननाया जुदि मानसिनि जिउआव थानायमोनब्ला, दिनैहाय मानसिया थारैनो गोजोननायखौ नागिरनाङामोन, नाथाय गावनि जिउआवनो लोगोआव थाफानाय बायदि एबा गावजों लोगोआव थानाय बायदि मोनगौमोन। दा दिनै मानसिनि जिउआव बिनि थाखायनो मानसिनि जिउआव गोबां लब लालस थानायखाय, गोबांथार थगायनाय थानायखाय, गोबां दोहोन सम्फथिनि सायाव सोनारनायखाय, रांखावरिनि सायाव सोनारनायखाय मानसिनि जिउआव गोजोननाय गैया। नाथाय बेफोर जुदि मानसिनि जिउआव जुदि बेफोरखौ जुदि आं नाङा होननानै बुङाखै, नांगौ, बेफोरखौ गासैखौबो नांगौ। नाथाय नांगौ जानायलाय दिनै मानसिनि जिउआव गोजोननाय गैया। नाथाय बेफोर गासिबो धोन सम्फथिफ्रा नांगौ बायदि थायोब्लासो मानसिनि जिउआव गोजोननाय फैयो आरो नांगौ बायदि बेफोर धोन सम्फथिफ्रा थायाब्ला मानसिनि जिउआव जेब्लाबो गोजोननाय गैया। आंनि अनजालु अनजालि लोगोफोर, बिमा बिफा आरो बिदा फंबायफोर, बेखौनो आङो नोंथांमोननि गेजेराव बुंनो आं सानदोंमोन एबा आं रायज्लायनो सानदोंमोन नोंथांमोनजों। अन्नानै बे बुंनायफ्राव माबाफोर गोरोन्थि जालाङोब्ला आंखौ निमाहा खालाम। दानो लोगोफोर, आङो बेखौनो आङो बे भिडिअनि गेजेराव आङो बुंबाय। आं भिडिअखौ एसेबां गोलाव खालामलिया। दा बेनो, मानसिनि जिउआव गोजोननाय गैया। बेफोरनि थाखायनो मानसिया दिनै दानलाय सुलाय, गावजों गाव अनलायनाय गैयै, हेफाजाब होनो रोङै, बेबायदिनो मानसिनि जिउआव दिनैहाय गोजोननाय गैलिया। गासिबो उदैनि बे खामायनायाव, उदैनि नांगौआव, जानाय लोंनायाव अनलायनाय गैयै। फंबाय बिनानावफोर, बिदा फंबायफोर, नोंथांमोननि गेजेराव बेखौनो आङो नोंथांमोनजों रायज्लायनो आङो सानदोंमोन। दानो लोगोफोर, आङो भिडिअखौ आङो इसेबां मोजाङै आं बुंनो रोङाखिसै। आङो उननि भिडिअआवहाय आङो मोजाङै आङो टपिकखौ आं मोजाङै लाबोबावसिगोन। बेखौनो आङो नोंथांमोननि गेजेराव जाब्लाबो जायाब्लाबो आं फंनैसो बुंबाय। गोजोन्थों।